माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो खुनुरुखुम मोजाङैनो दंसाबो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो जा गोबाव जाबायमोन आरो मास मोनसेयानो फुरा जाबायमोन भिडिअ लाबोयैया एसे देहाया प्रब्लेम जानानै दं आरो आंहा ओंखायनो भिडिअ लाबोथ'नो हायाखै दाबो दुरबलथार खर'आ गिदिंहां माहां जारलाबायनानै दंगासिनो दा बेलासिनि जोङो ओरैनो दिनै सानसे न'आवनो दं नालाय साहा लोंखांनानै ओरैनो बेरायनो फैदों आरो जों ओरैहाय चन्द्रपाराथिंसेयावनो माबा प्रमद सारनि न'बो लुदों नालाय बे न'खौहाय जोङो सिगांनिफ्रायनो नायनो साननानै दंगासिनो आरो ओमफ्राय गैया नायनाय जायाखै दा बेखौनो हाबनो मोनो ना मोना पुलिसफोरबो थाफैबाय होनदों सारा थांलाय फैलाय क्लासाव थांनाय फैनाय नुबोयो नालाय ओमफ्राय थांनायनो नागिरदों आरो नुयो ना नुवा